जिथि दुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा थाइखाझरा दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि हेफाजाबजों दिनैहाय बे दैमालु गोजौ फरायसालियाव सानसेनि हाबाफारि लानानै जे 31 मार्च जे फरायसा सान उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे 67थि बे जोनोम सानखौ दिनै सानसेनि हाबाफारि लानानै जोङो खुंनाय जादों। दा बाहायनो जों फुंबिलिनि हाबाफारि बायदियै जोंहा फिरफिला उरायहोनाय हाबाफारि आरो बड'फानि सावगारियाव बिबार बावनाय हाबाफारि बेखौ लानाय जादों। आरो बिनि उनावहाय जोङो गोजौ फरायसालिनि आरो फरायसालिमानि फरायसाफोरजों जिहेथु गेवलां सावरायनाय जों हाबाफारि लानाय जादों। सोलोंथाइनि सायाव गेवलां सावरायनाय, आथिखालनि जे थासारि बिनि सायाव गेवलां सावरायनाय जों हाबाफारि लानाय जादों। दा बाहाय जोंनि जिल्लानि मानगोनां सोलोंथाइ नेहाथारि थेमाचन्द्र ब्रह्म बिथाङा बाहागो लाफैगोन। दा दुलाराय बर' फरायसा आफादल' नङा, जे दिनैनि जे 31 मार्च जे फरायसा सानखौ जे फालिनाया सारा आसामावनो दिनैहाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। दिनै आसाम सरकाराबो बे हाबाफारिखौ लानाय जादों। आरो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे जिल्ला दख'रा आरो दालाइ आफाद मोनफ्रोमावबो बे हाबाफारिखौ लानाय जादों। फुंबिलि समाव सोर सोर आलासिफोरखौ लानानै नोंथांमोना बे हाबाफारिखौ मावनाय जादों? जोङो फुंबिलि समाव बड'फानि सावगारियाव बिबार बावगिजिरगिरि हिसाबै जेरै दैमालु गोजौ फरायसालिनिनो गाहाय फोरोंगिरि मानाव गेदेर नीलेन्द्र नार्जारि बिथांखौ जोङो लानाय जादों। आरो दा दसे उनाव जोंनि ओनसोलनि गोबां दैदेनगिरिफ्रा बेयाव बाहागो लागोन। जोङो मोनसे समाव बे समावहाय जों नुबाय थानो मोनदों जे गोबां ओनसोलफ्राव ड्राग्सनि जिथु बाहायथि बे बांबोगासिनो दङ। दा बे हिसाबै नोंथांमोना फरायसा आफाद जानानै बेफोरनि सुस्रांनायनि राहाखौ मा लागोन उनाव? जोङो ड्राग्सनि खेथ्रआव जोङो सांग्रांथि मेल जों लाबाय थानाय जादों। जों मोनफ्रोमबो दालाइ आफादनि सिङाव गामि गामि जोङो सोलोंथाइनि सायाव जे ड्राग्सनि सायाव समाजनि थासारिनि सायाव बेखौ लानानै जोङो गामि गामि हाबनानै दा जोङो हाबाफारि लागासिनो दङ। आरो बेनि सायाव जोङो एक्सनबो लागासिनो दङ। जेरैहाय दादगारि ओनसोलाव दिनै ड्राग्सनि थासारिया गोबां जाबाय। दा बेबायदियैनो मोनसे जोङो हानजा ड्राग्स जे फालांगिफोर बेखौ हमनो थाखाय जों मोनसे हानजा बेहाय फाथायनानै दोनदों। दिनै सानफा एफा सानफा एफा हमनो मोनबाय थानाय जादों। आरो बेल' नङा, जोंनि ओनसोलाव गोबां ड्राग्सनि जे फालांगि बे सोलिबाय थादों आरो बेखौ जों गैया खालामनो थाखाय बेनि सायाव जोङो हाबाफारि लागासिनो दं। ससाइटिनि जे गारजेनफ्राबो बेनि सायाव माबायदि जानांगोन? ससाइटिनि गारजेनफ्राबो सांग्रां जानांगोन। आरो जे आथिखालनि जे लाइमोनफोर बे लाइमोनफोरखौ जोङो जोथोनै लाखिनांगौब्ला जोङो ड्राग्सल' नङा, फारफ्रोमबो बिथिङाव जोङो नोजोर होनांगोन। आथिखालाव फैबाय थानाय लाइमोनफोरखौ गुन गोनां सोलोंथाइखौ लानो थाखाय नोंथाङा खावलायदों? जे आथिखालाव जे फैबाय थानाय जे लाइमोनफोर, लाइमोनफ्रा गुन गोनां सोलोंथाइखौ मोनथारनांगोन, लाथारनांगोन। मानोना दिनैनि लाइमोनानो गाबोननि जिहेथु दैदेनगिरि जागोन। दा बेखायनो आथिखालनि जे लाइमोनफोर, लाइमोनफ्रा गावनि थांखियाव सहैनांगौनि थाखाय जेब्लायबो नाजानांगोन। जासिगोन।